हेलो सोनाफोर गिबि गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय दे सोनाफोर ओखिफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे मादैनाथ' माथो दंबावो सोनाफोर बेनोसै हाखु दाखु एखमबा खोथायानो होनसन होनब्र जायो सोनाफोर बिदिबाबो आंखौ खेमानिगिरि खेमा होनानै भिडिअखौ अननानै जोबजासिम नायनानै होदे सोनाफोर जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अननानै साबस्क्राइबफोर खालामहरलायलायदो भिडिअखौ मोजां मोनोबा कमेन्ट्सफोर मोजां लिरहरलायदो सोनाफोर नै मादैना हाखु दाखु देलायनोसै जानोसै थांनोसैलाय गावनि थांनांगौ टाइमाव बेनोसै हाखु दाखु देखायनोसै हाखु दाखु थांनोसै थ' बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सोनाफोर मोजां मोनोब्ला अननानै नोंसोरो जोबजासिम नायदोलाय भिडिअखौ नायलांबाय थादो सोनाफोर नै मादैया अमा लायनो थांदों जोंनि बाहागि खाथिनि न'निया अमा सिथारदों दे रायजोफोर बाहाय लायनो थांनो नागिरदों थाबायगासिनो दङ नै मादैया सफैबाय नै रायजोफोर बेदर गोदानाय जायगायाव जोंना बैलाय न'आ बेनो नैबे खाथियावनो बाहागिनि बिहावनाव नै बेलाय साल' बागागाथारसो आंना बिहावा नै हाथाया देखायलाय नै लाइन मेखोरि होजाव होननायसो मानसिफ्रा लांफैग्राफ्रा नै बेलाय जों दाखालि न' हाबनाय जाहैनाया रायजोफोर आं नोंसोरनो देखायनो बावदोंना मानसिखौ मोनाजों जाबजों फौजि बेहाबो मालाय SSB नै मारामा मालाय आराम्भ जाहांबाय दे हरद' जोंहानोबो बेदरा सुनानै जोंना ट्रिसारानिया ओरैनो हरदो मामि माबा दनजित ना खस्थ'क मोनलाय दे बेसेयालाय लानोसै आं नै रायजोफोर बेदरखौ लाबायानो मादैया नै थांनोसै नोंहा मा गार्डेन नै मालाय बेहा गार्डेन बागानाव नै मिनि गार्डेन दै लुगासिनो थारोहाय थांनोसै रायजोफोर बेदरखौ फुङाव लायदोंबाबो फुङाव जाला दे रायजोफोर फुंनि ओंखामा अलरेडि जोंहा संखाजोब्बायनो बयबो सोरबा डिउटियाव थांनाय मानायनि मोनायावसो जानोसै दे जोंहा नै रायजोफोर फुरिजों साजों जानो जगार खालामबाय मानसिबो फैदों ट्रेक्टर ड्राइभारबो दं आंनि बाजैबो फैदों माखासे आदा फैदोंमोन आदायाबो जानानै थांखांजोब्बाय दा जों जानोसै रायजोफोर जोंना नै लिलि लाला बिदिनो सासेयाव सानै साथाम जाजोबो दे रायजोफोर आलासिफ्रा नै बेलाय आंनि बियानै आंनि बिबाजै फैदोंमोन नालाय नै साहाजों फुरिजों होबाय जोंबो जानोसै केहान नै स्कुल टाइम जाबाय नालाय बिमाया लेंफैबाय आजाखौ जाबाय जोंनि ट्रेक्टर ड्राइभार बे रायजोफोर बियो मारा होनो फैदों मारा रोगानो मारानि बोथोर नालाय दा नांगौ जायो बयनोबो नै मादैया मैया गोदान लाबोदोंमोन नालाय नै बेखौ सुनानै एसे सान्दुङाव होनानै सोनोसै न'आव मेरला गथ'नि ड्रेसानो लिलि लाला जाजोब्बाय रायजोफोर जायगाया एसे नै साफा खालामनोसै मादैया सान्दुङाव फोराननोसै ओमफ्राय सुस्रांला बायनानै एसे दैजों सुस्र'नानै मेरला गथ'नि ड्रेसानो लिलि लाला जाजोब्बाय बेहाय दोननोसै ओरैनो गानखोन्दाखौ जायगा थोन जाबजों फुस्रु फुस्रा खालामनोसै मादैया ओरैनो एसेनो ग्लासफोरखौ ओरैनो दाम खमनिसो 4,000ल' लादों रायजोफोर जाबा जुबा गथ'नि ड्रेस दोननो होननानै बायसामनानै लाबोलाबायदां बेदरखौ एवनोसै नै रायजोफोर जोंबो जायाना गथ'फोरल' जागोन बिमादै मोनहाबो जाथ'वा नै आलु एसे होनानै गथ'फोरनो एवनानै होनोसै जोंहा लावजों नाजोंसो संनाय जागोनदां अमाखौ जों जाथ'लानो
एवनोसै दाना लाव हाबाय नै लेबखांजोब्बाय दानिया लाव हाबाय नै नाजों जानोसै ना गोरिजों जानोसै रायजोफोर मोना नै ओंखाम जानायानो बावखायाखै मोनायाव संनानैसै मोनायाव जानोसै हर थौग्लिलायखायो जोंहा जानोसै नै नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ खोमसिबाबो रायजोफोर बेदरखौ एवबाय रायजोफोर नै मादैया होसनसै खोबहाबनानै होथ'नोसै आलु एसे होनोसै नाखौ एवनानै लाग्रोबाय नै जोंहा बाबाखाय एसे गेब्ले जादों दे रायजोफोर थावायाव एवबासो मोजां मोनथाराया बारा गोखोना गोदा दंबावो नै एवगासे दंबावो बेदरा नै नायनोसै मोननोसैबोदां बारा दै होला आमथा गथ'फ्रा दा बिदैबो जानो नागिरो रायजोफोर नै मोनबायानो खांनोसै बन्द' खालामसै दाना गेसखौ फ्राम जाबाय गोथाव जाथारसिगोन न'नि अमा फिसिनाय गुन्दैनि होनायसो रायजोफोर बाहाय सोरनिबा ओंखाम खालाय सोरनिबा दालदानि जिनिस होनाय नङा गोथाव जाथारसिगोन रायजोफोर नै जोंना लाव ओंख्रिया मोनबायानो थाव सेरनाय मानायखौ देखायबाय थायासै दे आङो नै संनानै मोननायखौ देखायबाय खेबसेनो गोथाव जाखासिगोन ना गोरिजों लदब मोनाबायबो ना सनाफोर ओंखायनो हाखु दाखु जाबाय संनायाबो मानसि बुरजानि जानाय नालाय जोंना हाख'वा जाथारो संनो खावनो दुन्दियाबो होखाबाय नै खेबसेनो बिन एवबाय नै रायजोफोर आखायाथ' नाखौनो जाया नालाय देहा सुख गैया एसे गुजुनाय मानाय जाबाय थादों दालि जहल संबाय बेखौ एवबाय नै बिनखौ फ्राम एवनोसै जोंबो जानोसै एसे जानोसै नै रायजोफोर मादैया दहायनि लावजों नाजों संनाय बिन भाजा एवनाय ओरैनो खोमसिबाबो एसे देखायनोसै होननानै देखायबाय दे रायजोफोर नायलांदो मादैनि भिडिअखौ मादैया दैखौनो जि गाङो रायजोफोर दै लोंनाङा होनो ओंखाम जानायाव मादैया लोंनांगौबा आं माथो रम ओंखाम लोंला साइडआव गथ'फोर जादों बिमादैमोन जादों हौवाफ्रा बायहेरायाव जादों अमाखौ जों जानाय जायासै दहायबो आं एवनायाव खोन्थानाय जाखादों दे रायजोफोर जों रावबो जाया अमाखौ एसे बासिथ'दों बिमादैमोनहाबो मुलि जानायजों जाबजों अमाखौ रावबो जाथ'नाय जायाखै गथ'फोरनो ओरैनो एसे लायनानै एवनानै होसाबबाय बिखुनजो लावग' बिसोर जाबाय हौवाफ्राथ' रावबो जाखायानो अमाखौ लावा गोदैथारदे रायजोफोर नायानो नै गेब्लेहोजोबदों हौवा एवदोंमोन ना आं जानायनि भिडिअखौबो बारा गोलाव देखायला दे सनाफोर नै मोनानि जानायजों जाबजों बिराद खोमसि खोमलाव जाबाय दे
मादैनि भिडिअ'आथ' बेनोसै सनाफोर, बेनो जानाय संनाय जाबा दाजा मोजांबाबो गाज्रिबाबो नोंसोरनो देखायहरबाय थायो। आं मा होनबावनो सनाफोर, आंनि भिडिअ'खौबो आं एसेयावनो फोजोबनो होननानै आखायाव लाबाय दे। बाय बाय, गुड नाइट सनाफोर।